Welcome back to my channel, guys. मैं अभी पहुंच चुका आई पवाली पिकनिक स्पॉट में। देखते रहिए गाइस कैसे डेकोरेशन है। कमेंट में बताओ कैसे हो रहा है डेकोरेशन गाइस। दै गेजेराव दालां सेल्फि पइन्ट खालामदों लोगोफोर। ओरैबायदि मोजां नै आं सेकेन्ड टाइम आङो फैबाय लोगोफोर बावहाय। दिनैजों सेकेन्ड टाइम जाबाय। दिनैजाय सेकेन्ड टाइम फैनानै भिडिअ सेबखांबाय। नोंथांमोना नायदो नै माबायदि ओरैबायदि मोजां नाइस डेकोरेशन खालामदों लोगोफोर। नायबानो जाबाय। ओरै दिन्थिलांबावसै नायलांबानो जाबाय। नै मानसिफ्रा ओरैबायदि सेल्फि लाफैयो भिडिअ लाफैयो। ओरै दाउ नैबे दाउब' मानै साजायदों। ओमफ्राय ओरै देखायलांबावसै बैयाव नै बट दङ, इन्जय खालामनो हायो बावहाय। आइ पावालि ब्रिज लोगोफोर नै बेनो बेसेबां गोलाव नुबायना? रोमै रोमै नुहुरलायनाय ना? I love Aie Paoyali. I love Aie Paoyali. भिडिअखौ आं बेखिनियावनो दोननाय जाबाय लोगोफोर। थेंक्स फर वाचिं। बाय बाय।